दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो साब डिभिजनाव बनजार रेलि हाबाफारि लानायनि गेजेरजों 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा बा बिटिआर गोरोबथा जालांनायनि जिखिनि दफाफोरखौ 100% मावफुंनांगौनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारनि खाथियाव दाबि दैखांनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै नोंथांमोना मिथिगौ जे विंटार सेसन पार्लामेन्टआ सोलिबाय थादों आरो बे पार्लामेन्ट सेसननि गेजेरजों 125 सिक्सिडल कन्स्टिटिउसन जे आमेन्डमेन्ट बेखौ जेरैखिजाया लाबोनांगौ आरो 280 आर्टिकेलखौ आमेन्डमेन्ट खालामनायनि गेजेरजों सिक्सिडल जिखिनि माने 10टा सिक्सिडल बेवहाय जिखिनि मर पावार बा डाइरेक्ट फान्डिं हरनायनि जिखिनि बेबस्था बेखौ भारत सरकारा लाबोनो थाखाय जोंनो खोथा होदोंमोन नाथाय दाबो लाबोआखै। बेखौ लाबोनांगौनि थाखाय दाबि दैखांहरदों जोङो। लोगोसे जे बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिल बेखौ मोनसे फुल प्लेसेड मोनसे माने काउन्सिल खालामनांगौनि थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारा खामानि मावनो गोनां दङ। बेखौबो जोङो दाबि दैखांनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजोआरि एसटि जेरैखि मर्यादा होनांगौ बेखौ होनांगौनि थाखाय भारत सरकारा 2003 गोरोबथा बेवहायबो लाखियो नाथाय खालामनानै होनाय बेखौ जोङो लोगोसे 73 दफानि गेजेरजों भेन्सार स्कुल आरो कलेजखौ सरकारिकरन खालामनांगौनि थाखाय बेवहाय मोनसे दफा होदोंमोन बेखौ जों थाबैनो खालामो। एफआरएनि गेजेरजों हा पट्टा होनायनि बाथ्रा दिनै 100% हा पट्टा मोनजोबाखै बेखौ जों थाबैनो होफुंनो दाबि दैखांदों। लोगोसे जे सागानगिरि आफाद एमडिपि बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा दिनैबो माखासे जेलाव दङ आरो माखासे दिनैबो केस दङ। बिथांमोननि केसखौ थाबैनो उइद्र खालामजोबनांगौ। लोगोसेयै माने बिथांमोनखौ माने जेलनिफ्राय उदां खालामनांगौ बेखौ जोङो दिनै दाबि दैखांदों। आरो बेबायदिनो अनुस्थान प्रतिष्ठान माखासे गायसननो गोनां दङ बेफोरखौ गायसननायनि गेजेरजों एनआइटि गायसननायनि बाथ्रा, सेन्ट्रेल इउनिभारसिटि गायसननायनि बाथ्रा, नेरिम्स गायसननायनि बाथ्रा, साइ गायसननायनि बाथ्रा बेफोरखौ जों थाबैनो गायसननो जोङो दाबि दैखांदों। लोगोसे जे जोंनि जिखिनि पारामिलिटारि डिफेन्स बेफोराव माने जोंनि बर' लाइमोनफोरखौ सोसननांगौनि बाथ्रा दङमोन बेखौ दाबो मावफुंनाय जायाखै। दा बेफोर गासै दाबिफोरखौ लानानै दिनैनि जरहमदल बा बनजार रेलि हाबाफारिखौ जों खालामनाय जादों। गोजोन्थों।